फरमनि जानानै टाइम्स 8 मिडिया बड'लेण्ड रादाब आरो माइ रादाब नोंथांमोननिसिम मान बावनाय बावहरग्रोयो आरो साबायखर बावो जों हांख्रायनायाव नोंथांमोना फैनायनि थाखाय। जों दिनै बर' वुमेन जास्टिस फरमनिफ्राय जानानै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों मोननैसो मैया जोंनि गाहाय नेहाथारि बिथां लीला बसुमतारी बर' वुमेन जास्टिस फरमनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथाङा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बोजोबनि सायाव गोबां अजहात दैखांदोंमोन आरो बिथांनि बे अजहातफोरनि जोङो बिथांनि बे अजदफोरनि खेंफोरथि दिनै होनो नागिरदों। मैया BWJFनि बारग' आफादगिरि अन्जलि दैमारि बिथाङा BPFआव फर्मेलि जइन खालामबाय। नोंथांमोना गासैबो मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों होननानै आं फोथायो। दिनै अन्जलि दैमारि बिथांखौ जोङो बर' वुमेन जास्टिस फरमआ जोंनि सांगठनिक डिसिसन बादियै जों बिथांखौ जोंनि संगठननिफ्राय बर' वुमेन जास्टिस फरमनिफ्राय आफादगिरि बिबाननिफ्राय उदां खालामनानै जों बिथांखौ पलिटिकेलि सिस्टेमाव थानानै खामानि मावनो थाखाय जोङो बिथांखौ जोंनि एग्जिकिउटिभ कमिटिनि गेजेरजों सावरायलायनानै बिथांखौ जोङो आफादनिफ्राय उदां खालामनानै होखादोंमोन। जोंहा थांनाय 9 मार्चआव बर' वुमेन जास्टिस फरमनि एग्जिकिउटिभ मिटिं जानानै थाङो। बे समावहाय बर' वुमेन जास्टिस फरमखौबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना फैबाय थानाय BTC इलेक्शननि थाखाय जोंखौ लिंहरनानै सावरायदोंमोन आरो सावरायनायाव बिथांमोनहा जोंनिफ्राय बर' वुमेन जास्टिस फरमनिफ्राय आरो जोंजों लोगोसे थाफानाय BPCPI आरो NDFBनि रन्जन दैमारि ग्रुप बिथांमोननिफ्राय जों मोनथाम संगठननिफ्राय बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनिफ्राय प्रप'जेल बिदोंमोन। केन्डिडेटफोरनि लिस्ट जोंनिफ्रायबो बिथांमोना होनो थिनदोंमोन। बेनिखाय जोङो बिथांमोनजों 5 मार्च रङियानि सार्किट हाउस आरो बेबायदिनो 10 मार्च आरो लोगोसे 13 मार्चआव जों बरपेटा रडआव बिथांमोनखौ लोगो हमलायदोंमोन बिथांमोननि खावलायनाय लेखा। आरो बेबायदि सावरायलायबाय थानाय समावनो जेब्ला UPPLआ जोंनो टिकेट होगोन होननानै बुंनायाव जोङो सावरायलायदोंमोन जे 9 मार्चआव जों एग्जिकिउटिभ लिंनानै बर' वुमेन जास्टिस फरमआ जों सावरायदोंमोन जे बिथांमोना जोंखौ पलिटिकेलि इनभल्भ जानो थाखाय जोंखौबो लोगोसे पलिटिक्सआव लाफानो थाखाय खावलायदों। बेनिखाय जोङो जोंनि आफादगिरिखौ जोङो पलिटिकेलि खामानि मावनो हगारनोसै होननानै जोङो 9 मार्चआवनो जोंनि एग्जिकिउटिभनि गेजेरजों जों सावरायनानै डिसिसन लादोंमोन आरो बेयावहाय जोंनि गाहाय नेहाथारि जायहा मैया नोंथांमोननि गेजेरजों जि अजद लाबोदों वुमेन जास्टिस फरमनि सायाव बिथाङाबो बे एग्जिकिउटिभ मिटिङाव दङमोन। आरो आनखि 5 मार्चआव जेब्ला रङियानि सार्किट हाउसआव जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि दानि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांमोननि हांख्रायनायाव जिथु जों सावरायलायनाय मेल लादोंमोन रङियानि सार्किट हाउसआव हैखालि बिथाङाबो जोंजों दंमोन जोंनि गाहाय नेहाथारियाबो बे सावरायलायनाय मेलाव। आरो बिथाङाबो मोनथियोमोन जोंखौ पलिटिकेलि आरो बिथांमोना पार्टियाव जोंखौबो लाफानानै बर' वुमेन जास्टिस फरमनिफ्रायबो जायफ्रा इन्ट्रेस्टेड बिथांमोनखौ लाफानानै पलिटिक्स गेलेनायनि खोथाखौ बे समावनो सावरायलायखानाय जादोंमोन। बेनिखाय बिथाङाबो मोनथियो जोङो बर' वुमेन जास्टिस फरमआ डिसिसन लानाय आफादगिरिया मैया जिथु BPFआव जइन खालामहैबाय। नाथाय बै समावहाय जोंहा रायलायग्रा पार्टिया गुबुनमोनखाय जोंखौ लिंग्रा पार्टिया गुबुनमोनखाय जोङो UPPLनि खोथाखौ साननानै सावरायलायदोंमोन। नाथाय UPPLआ दिनै जोंनो मानो टिकेट होनो हायासै बिनि जाहोनखौबो जों मिन्थिया आरो जोंखौ जेबो क्लियार जोंनो फोरमायालासिनो बिथांमोना गावसोरनि केन्डिडेटफोरनि लिस्टखौ थांनाय मार्चनि 16 थारिखआव 16 मार्च खालि बिथांमोना फाइनेल केन्डिडेट लिस्ट डिक्लेरेसन खालामो। बिनि उनाव जों मिन्थिबाय जे जोंनिया जिहेतु टिकेटआ जायाखिसै बेनिखाय जों बेबायदिहै दलर थादोंमोन। नाथाय लकडाउन जानायनि थाखाय जोंहा कर'ना भाइरासनि थाखाय जोंहा इलेक्सनाबो फासयबाय। जिथु 4 एप्रिलाव जानो गोनां इलेक्सनमोन बे जायाखिसै आरो दिनैसिम जायाखै। आरो बे लकडाउननि उनावहाय गोबाव सम मोननायाव जों गोबां बाथ्रा मिन्थिबाय गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बिनि गेजेरावनो जिथु जोंजों गोबां दल संगठननि मानसियाबो सावरायबाय। बे सावरायनायनि गेजेरजों जोङो गोदान माखासे डिसिसन लानाय जादोंमोन आरो बेनिखायनो बे गोदान डिसिसनखौ बा गोदान जोंनियाव जिथु प्रप'जेल फैबाय गुबुन हान्जानिफ्राय बेफोरखौ सावरायलायनो थाखाय जोंबो थांनाय 10
आगस्ट खालि बर'मायाव जों आरो मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं जदोंमोन बे एग्जिकिउटिभ मिटिङाव जोङो जोंनि गाहाय नेहाथारि बिथांखौबो लिंहरदोंमोन आं पार्सनेलि बिथांखौ कल खालामदोंमोन आफादगिरि बारग' आफादगिरि अनजलि दैमारि बिथाङाबो बिथांखौ कल खालामदोंमन जोंहा BWJF नि मोनसे WhatsApp ग्रुप दङ जिखुनु खोथा सावरायनायाव जों बे WhatsApp ग्रुपखौ बाहायो बेयावनो जों सोरहा मा डिसिसन दङ सोर मा अपिनियन जोंहा एग्जिकिउटिभ मिटिं लिङोब्लाबो सोर हागोन हाया मा थारिखआव हागोन मा समाव हागोन मा बे जायगायाव लागोन बेफोरखौ जोङो थरलि डिसकास खालामनानैसो अपिनियन लालायलायनानैसो जों एग्जिकिउटिभखौ खुङो बेनिफ्राय दाखालि जिथु 10 तारिखनि एग्जिकिउटिभ मिटिं जों बर'मायावनो लादों जों WhatsApp ग्रुपआवनो रायलायलायदों गासैबो सोर माब्ला हागोन हाया आरो जिथु लकडाउनाव जोंहा डिस्ट्रिक्ट ट्रेभेल खालामनायनि पारमिसन गैयामोन बेफोरखौबो सावरायलायनानै जोङो 10 तारिखखौ थिग खालामनानै जोङो बयबो ज' जालायदों नाथाय बिथाङा आं नोंथांमोननो फोरमायनो लुबैयो जों सावरायलायनाय जादोंमोन रङिनी सार्किट हाउसआव बिथाङा हैखालि जोंजों गैयामोन आरो BPCPI नि आफादगिरि रंजालु बसुमतारी जायहा जोंनि गाहाय नेहाथारिनि फिसाय बिथाङाबो हैखालि बे मिटिङाव गैयामोन खारन 5 मार्च खालि जेब्ला सावरायो होमब्ला BPCPI नि आफादगिरि रंजालु बसुमतारी बिथाङाबो दंमोन आरो बिथांजों लोगोसे बिथांनि संगठननि गोबां दैदेनगिरिफोराबो दंमोन नाथाय 10 मार्चआव जिरायनायाव जेब्ला जों UPPL जों सावरायो रङिनी सार्किट हाउसआव बेयाव रंजालु बसुमतारी बिथाङाबो गैयामोन BPCPI नि आफादगिरि आरो जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथाङाबो बे सावरायलायनायाव गैयामोन बेनिखाय बे सावरायलायनायाव मा जाखो बेसेबां आवगायखो बेखौ बिथांमोना मोनथिया आरो 13 मार्चआव जेब्ला UPPL नि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिया बरपेटा र'डआव जोंखौ सावरायनो लिंहरो फाइनेल खालामनो थाखाय टिकेटनि खोथाखौ बेवहायबो जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथाङा गैयामोन बेनिखाय बिथाङा रायलायनानै UPPL जों बेसेबांसिम जोङो मासिम रायलायनानै फोजोबखो बा जोबहैखो बा जोंखौ माबायदि बिट्रे खालामखो UPPL आ बेखौ बिथांमोना मोनथिया खारन 10 मार्चनिफ्राय 10 मार्चआव जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारीया जोंनि बोजोबनि WhatsApp ग्रुपआव गुड मर्निं मोनसे होदों बिनि बै समनिफ्रायनो दाखालि 10 आगस्टआव जेब्ला जोङो जोंनि बोजोबनि एग्जिकिउटिभ मिटिं जिरायो बै सानखालिहालासै बिथाङा जोंजों WhatsAppआव कन्टेक्ट गैलियामोन आरो पार्सनेलिबो बिथाङा गुबुन जोंजों कन्टेक्टआव गैयामोन डिस्ट्रिक्टनिफोरजों सोरजोंबा दंमोन जायगायाव थानायखाय बिथाङा एसे सोमोन्दोखौ लाखिदोंमोन नाथाय जोंनि सेन्ट्रेल कमिटिजों आंजोंबो पार्सनेलि बिथाङा कन्टेक्ट गैयामोन इभेन आफादगिरि जोंनि बारग' आफादगिरि अनजलि दैमारि बिथांजोंबो बिथाङा बे 10 मार्चनिफ्राय दाखालि 10 आगस्टसिम बिथाङा कन्टेक्टआव गैलामोन बिनि उनावहाय जेब्ला UPPL आ जोंनो टिकेट होआखैसै जों बेबायदिनो थाबाय नाथाय बै 10 मार्चनि जिरायनायाव जिथु जोंहा BPCPI नि आफादगिरि रंजालु बसुमतारीया एटेन्ड जानो हायाखैसै जों उनावहाय मिन्थिबाय मोनाबिलियाव जों क'क्राझारनिफ्राय मोनसे भिडिअ मोनबाय बिथाङा क'क्राझाराव थांनानै हाग्रामाखौ लोगो हमनोसो नेहैबाय थादोंमोन बिनिखाय जों सानबाय बिथाङा हयथ' BPF जों थांसिगोन खोमा जोंनि साननायसोमोन बियो नाथाय मा सावरायनो थांनाय मा जाबोखो जों बेखौ मिन्थिया बिनि उनावहाय बिथाङाबो गावनि संगठनजोंबो खुनु कन्टेक्ट लाखियाखैसै BPCPI जों बिनि उनावहाय जों खोनाबाय बिथाङा प्रमद बर'खौ लोगो हमदों आरो फारसेथिं जोंहा UPPL जों सावरायनाया जोंहा रिजाल्टआ मोजां जायाखैसै फाइनेल जायाखैसै बिनिखाय जों एरायनानै थाबाय आरो जों थेवब्लाबो UPPL खौ मास मोननै मोनथाम नेबाय जोंजों फैफिननानै सावरायगोन नामा होननानै नाथाय बिथांमोना सावरायाखैसै बिनिखाय जों गोदानहै मोनसे डिसिसन लानो गोनां जाबाय स' बे 10 तारिखआव बिथाङा जेब्ला जों UPPL जों सावरायनो थाङो जोंनि गाहाय नेहाथारि बिथाङानो सासे रायलायनायाव बिथाङानो एकमात्र व्यक्तिमोन UPPL जों खामानि मावनो हाया खारन UPPL नि आरो एबसुनि सेंग्राफ्रा जोंखौ फात्ता होआ होननानै रागा जोंनाया एकमात्र व्यक्तियानो जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथाङामोन बिनिखाय बिथाङा जोंखौ UPPL थांजानायखौ बाखादोंमोन आरो बिथाङा गोसो गैखायामोन नाथाय जेब्ला BPF जों बिथांनि फिसाइया सावरायनो थांनायाव माबा मोनसे हयथ' रिजाल्टआ मोजां जायाखैसै मा रायलायखो मा रिजाल्टआ मा जाखो जों जेबो मिथिया बिनि उनाव जों खोनाबाय बिथां रंजालु बसुमतारीया मा खालामबाय जुननि 24 तारिखआव बिथाङा UPPL आव फर्मेलि जइन खालामबाय गावनि संगठननि BPCPI नि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिखौ लोगोआव लाफानानै एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बापन बसुमतारी बिथांखौ लाफानानै जइन खालामनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय बिथाङा रंजालु बसुमतारी बिथाङा सासे BPCPI नि संगठननि सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि बिथाङा खिन्थु मा खालामाखै फर्मेलि संगठननि मानसिनोबो बियो जनायाखै फोरमायाखै आरो रेजिगनेशन लेटारबो होआलाबासिनो बिथाङा सिरिहै UPPL आव जइन खालामदों बेनिखाय बुंनो थाङोब्ला
बिथांनि फिसायासो बा बिथाङाबो जेब्ला फिसाया UPPL आव जइन खालामबाय जुन मासाव बिनि उनावहाय बिथाङाबो जोंनिफ्राय गोजान जाखाबाय आरो बिथाङा मा खालामबाय फेमिलिजों लोगोसे UPPL खौ मदद खालामनायखौ जों सिरि सिरि खोनानो मोनबाय प्रब्लेमा बिथांहासोमोन जोंहा नङा बिथाङा गावगायानो हारसिं गोजान जालांबाय थादों जों कन्टेक्ट खालामनायफोरावबो जों WhatsAppआव सानफ्रोमबो जोंहा खेबसे संगठननि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि मेम्बारफ्रा सानफ्रोमबो खेबसे गुड मर्निंब्लाबो होलायनानै जोङो मोजां गाज्रि खबरफोरखौ लालायलायो नाथाय बिथाङा बेफोरखौबो बन्द खालामजोब्बायमोन जेब्ला दाखालि जोङो 10 आगस्टआव जेब्ला जोङो एक्जिकिउटिभनि खोथा रायलायनायाव बिथाङा जिहेतु WhatsAppआव फंसेबो जेबो हागोन हाया बा जेबो रेसपन्स होयिखाय जोंनि बारग' आफादगिरि अनजलि दैमारियाबो बिथांखौ पार्सनेलि फन खालामनानै बुंहरदों आंबो पार्सनेलि फन खालामनानै बुंहरदों आरो आं बुंहरखादों जे जोंहा एक्जिकिउटिभा जाबाय गोदान मोनसे जोंहा पलिटिकेलि डिसिसन लानो गोनां जादों जिहेतु UPPL आ जोंखौ बिट्रे खालामबाय बेनिखाय जों गोदान मोनसे सिन्था खालामनांगौ जादों जों एक्जिकिउटिभआव जिरायनानै सावरायलायगोन होननानै बिथांखौबो फैथारनांगौ होननानै जों लिंदोंमोन नाथाय बिथाङा दाखालि 10 आगस्ट खालि जोंनि एक्जिकिउटिभआव जिरायाखिसै बेनि उनावहाय बिथाङा बे एक्जिकिउटिभआव मा डिसिसन लाखो बेखौ जों रायलायाखिसै नाथाय डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारिजों आरो जायफ्रा एक्जिकिउटिभ मेम्बारजों मिटिङाव थांदोंमोन एक्जिकिउटिभ मिटिङाव बिथांमोननियाव फन खालामनानै सोंहरदों होनदों खोथाया जाहैबाय जे जोङो जिहेतु UPPL आव थांखासिगौमोन जानायमोनब्रा रायलायनानै रिजाल्टआ पजिटिभ जानायबा थांखासिगौमोन बेनिखाय गोदान आरो जेबो लाखुमानाय दोनखोमानायनि खोथा गैया जों BPFआ जेब्ला प्रप'जेल होफैबाय आफादगिरिया बिथां अनजलि दैमारिया जुदि पार्टियाव जइन खालाममारोब्ला जोंनि लेङाइ आफादगिरियानो आफादगिरि बिबानखौ एक्टिं प्रेसिडेन्ट हिसाबै लाथ'नानै सालायगोन आरो बिनि उनावहाय जों इलेक्सन जोबखाङोब्ला मोजाङै मोनसे एक्जिकिउटिभ जिरायलायनानै जों मा खालामगोन जोंनि कमिटिखौ रिसाफल खालामगोन बेयाव जुदि बिथाङा न'खरखौ लानानै फेमिलिखौ लानानै असुबिदाब्ला बिथाङा जुदि रिजाइन होयोब्ला जोङो बिथांनि रेजिगनेसन लेटारखौ नाजावगोन आरो बिथांखौ जोङो बर' वुमेन जास्टिस फरामनि मावथि हिसाबै गोबाव समनिफ्राय जोंजों खामानि मावनानै जोंजों समाजनि माखासे जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायाव जिफोर खामानिफोरखौ मावबाय बिनि थाखाय बिथांखौबो आं साबायखर होगोन आरो बिथांखौबो जोङो सासे समाज सिबियारि होननानै जोङो बिथांखौबो मान सनमान होयो आरो बिथाङा दिनै साख्रियावला ओरैनोब्लाबो बिथाङा इलेक्सन केम्पेइनाव ओंखारनो हाखाया नाथाय जों खोनादों बिथाङा बुंदों आं सासे आइजो बिमा हिसाबै पलिटिक्सखौ मोजां मोना होननानै बिथाङा बुंदों मैयानि बिथांनि जिथु प्रेस मिडियानि गेजेरजों जों बुंनायखौ खोनानो मोनदों बिथाङा बुंदों बिमा हिसाबै बिथाङा पलिटिक्सखौ मोजां मोना आरो पलिटिकेल खामानि मावनो होननानै बिथाङा बोजोबाव हाबाखैमोन होननानै बिथाङा बुंदों नाथाय आं बुंगोन दिनै बिथाङा बिमा हिसाबै पलिटिक्सखौ मोजां मोना होननाय खोथाया जाबाय जे आं बुंगोन सिमोनहाय MP इलेक्शननि केम्पेइनाव जोंनि बारग' आफादगिरि अनजलि दैमारि बिथाङा नैबे एरियायाव सिमला एरियायावनो गोबां जायगायाव इलेक्शननि केम्पेइन UPPLनि सापर्टआव उरखावगोरा ब्रह्म आदानि सापर्टआव बिथाङा गोबां जायगायाव गिदिंफैदोंमोन बे गिदिंफैनायाव जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथाङाबो बारग' आफादगिरिजों लोगोसे मोननैसो केम्पेइनाव बेरायफादोंमोन जुदि बिथाङा पलिटिक्सखौनो मोजां मोनाब्ला बिथाङा बुंदों आं पलिटिकेलि रावखौबो सापर्ट खालामा होननानै बुंदों बिदिब्ला बै समाव थांनाय बाराव UPPLजों जोङो सापर्ट होनायखाय UPPLखौ सापर्ट होनायखाय मानोथो बिथाङा लोगोसे थांफानानै इलेक्शन केम्पेइनाव बेरायामोन बेनिखाय आं बिथांखौ खावलायनो लुबैयो सोरबा सोरखौबा मोजां मोननाय गाज्रि मोननाया बे बेक्तिगत खोथा पार्सनेल खोथा बियो खिन्थु जों बर' वुमेन जास्टिस फरामा सानफ्रोमबो बर'नि जिथु समस्या बेफोराव जों गसंबोदों आरो जोंहा बेबायदि मोनसे गैया जे जों पलिटिकेलि इनभल्भ जानो हाया बा मावनो हाया होननायनि खोथा गैया आरो बर' वुमेन जास्टिस फरामा मोनसे भलन्टियारि अर्गेनाइजेसन बेयाव जोङो साफ्रोमबो आइजोफ्रा गावबा गाव हारिखौ मोजां मोननानैसो ओंखारबोदों जों सोरखौबा थाखा फैसा होनानै दरमाहा होनानै जों लाखिनो हाया बा मावथारनांगौ थाथारनांगौ बर' वुमेन जास्टिस फरामनि मेम्बार जाथारनांगौ होननानै जों रावखौबो हमथानोबो हाया आरो जों रावखौबो हमथाया बेबायदिनो बे भलन्टियारि फाइनेल जिथु जों मेसेजखौ मोनबाय साननै आगोलाव BPFनिफ्राय बे मोननायनि उनाव आं मैया जइन जानायनि सिगां बिथांखौ जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथांखौ फन खालामनानै आं फोरमायहरदों जे जों बाजै लिङो बयनिख्रुइ देरसिनखाय बयबो जे बाजै जोंहा बिदि दाखालि 10 आगस्टआव एक्जिकिउटिभ रायलायनानै जों बेखौ डिसिसन लाबाय खारन जोंहा बै
9 मार्चआवनो डिसिसन मोनसे दंखायोमोन जे UPPL टिकेट होयोब्ला आफादगिरिया UPPL नि टिकेट लाना गेलेगोन बिनिखाय बै समाव UPPL जों जेहेतु जायाखिसै बिथांमोना जोंनो होआखिसै बा बिट्रे खालामबाय बिनिखाय जों नैबे खनसेयाव माने BPF जोंनो बिथांमोना प्रपोजाल होफैनायखाय लिंफैनायखाय जोङो जोंनि आफादगिरिखौ माने उदां खालामनानै होबाय दाखालिनि 10 आगस्टनि एग्जिकिउटिभआव आरो बिथाङा दिनै 11थानिफ्राय 12थानि गेजेराव BPF आव फर्मेलि जइन खालामगोन होननानै आं खिन्थाहरदोंमोन अब्ला बिथाङा जोंनि गाहाय नेहाथारिया क्लियारलि बुंदों आंनो फनाव बिदिब्लाथ' आंहा प्रब्लेम जासिगोन आंनि गासै न'खरनि परियालानो UPPL सापर्ट खालामनानैसो दङहाय होननानै आंनो बुंहरदों स' प्रब्लेमा जोंनि नङा बिथांनिसो बिथाङासो जोंनिफ्राय गोजान जालांबाय थादोंमोन आरो बिथाङा जोंथ' जोंनि जिथु आफादगिरिया बारग' आफादगिरिया BPF आव जइन खालामनायनि डिसिसना जोंनिया अर्गानाइजेसनेल डिसिसन नाथाय बिथाङा गावनि फिसाया UPPL आव जइन खालामनायखाय गावबो पार्सनेलि जोंनो इनफर्म खालामालासिनो जोंनो खिन्थायालासिनो संगठननि नियम बादि खुनु इनफरमेसन होआलाबासिनो बिथाङासो फिसायजों लोगोसे मा खालामदों UPPL खौ जइन खालामदों बिनिखाय बिथाङा जिखिनि अजद लाबोदों आं बेखौ बिथांखौ आं खावलायगोन जाहाथे बिथाङा होनदों मैया जे आं खामानि मावनो हानाय नंला आंहा उसुबिदा जाबाय फनावबो आंखौ क्लियारलि बुंखादों जे आंहा न'खरानि UPPL खाय आंहा उसुबिदा जाखासिगोन होननानै बुंखादों बिनिखाय आं बिथांखौ खावलायगोन मैयाबो बिथाङा गाव बुंदों आं रिजाइन होसिगोन होननानै बिथाङा असुबिदाब्ला जोंहा आपत्ति गैया बिथाङा फर्मेलि रेजिगनेसनखौ हरोब्ला जोङो BWJF आ जोङो नाजावगोन जोङो 10 आगस्टआवनो रायलायखाबाय जोङो लेङाइ आफादगिरिखौ जोङो बुंखानानै दोनदों एग्जिकिउटिभनि गेजेरजोंनो जे जुदि बारग' आफादगिरिया बिथां अनजलि दैमारिया जुदि पार्टियाव जइन खालाममारोब्ला जोंनि लेङाइ आफादगिरियानो आफादगिरि बिबानखौ एक्टिं प्रेसिडेन्ट हिसाबै लाथ'नानै सालायगोन आरो बिनि उनावहाय जों इलेक्सन जोबखाङोब्ला मोजाङै मोनसे एग्जिकिउटिभ जिरायलायनानै जों मा खालामगोन जोंनि कमिटिखौ रिसाफल खालामगोन बेयाव जुदि बिथाङा न'खरखौ लानानै फेमिलिखौ लानानै असुबिदाब्ला बिथाङा जुदि रिजाइन होयोब्ला जोङो बेयाव सोरबाया थांफिनदों सोरबाया बोसोरथाम मावदों बोसोरबा मावदों 10 बोसोर मावदों सोरबाया 20 बोसोर मावदों सोरबाया 29 बोसोर दासिमबो मावबाय थादों बे गावबा गावनि गोसोजोंसो जों रावखौबो बोनानै लाबोआखै बा सोरखौबा होखारनानैबो बा नों थानाङाबो होननानै बुंनो हाया खारन जोंहा बे भलेन्टारि अर्गानाइजेसनखाय साफ्रोमबो आइजोफ्रा साफा गावनि गोसोजोंसो उइलिंलि ओंखारबोयो जों रावखौबो बोनानै लाबोआ खारन जोंहा थाखा फैसा गैयि अर्गानाइजेसन जों रायजोनिफ्राय थाखा खांनानैबो गुबुन संगठनफोर बायदि रायजोनिफ्राय थाखा खांनानैबो जों संगठन सालाया जोंहा एग्जिकिउटिभ मिटिं मोनसे खुंनोब्लाबो जों गावबा गावनि थाखा फैसा गारि भारा लानानैसो जों थाङो ओंखाम बोथिसे जालायनायखौबो जों इभेन सोरबाया दालि सोरबाया माइरं सोरबाया मैगं बायनानै जों सहाय खालामलायनानैसो बेबायदि जों संगठनखौ जोङो सालायबोदों बे दिनै थांनाय 28 बोसोर जों बेबादिनो 28 इयार्स जों बेबादिनो बोजोबखौ सामलायबोदों आरो सालायबोदों दैदेनबोदों आरो जोंनि बारग' आफादगिरि बिथां मुस्रिमा अनजलि दैमारिया जोंखौ बे 28 बोसोराव जिखिनि जोंखौ फोरोंबाय हारिनि थाखाय खामानि मावनो आरो जोंखौ मेन्टेलि स्पिरिचुवेलि आरो फिजिकेलि माने जोंखौ जिबादि बिथांनि मावनायजों जोंखौ गोख्रों खालामनानै लाखिबाय बिनि थाखाय बारग' आफादगिरि बिथां मुस्रिमा जोंनि गाहाय नेहाथारि लीला बसुमतारी बिथाङा आरो मोनसे अजद दैखांबावदों जे थांनाय 12 आगस्टआव क'क्राझाराव जिथु BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा लिंनाय मिटिङाव जों बर' वुमेन जास्टिस फरामाबो बाहागो लाहैदोंमोन बिथांमोननि हांख्रायनायाव आरो जिहेतु जोंहा 10 आगस्टआवनो BPF खौ सापर्ट खालामनायनि मोनसे एग्जिकिउटिभ डिसिसन जाखादोंमोन बेनिखायनो जोङो बिथां बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा लिंनायाव जों थांदोंमोन आरो बेयाव थांनानै जों नुहैदोंमोन जे गोदो BNC आव थानाय गोबां संगठनफोरा 18टा संगठन बेयाव ज' जादोंमोन बर' साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां संगठन 18टा BTCनि बाहेरनिबो दङमोन बेयाव सावरायलायनायनि एजेन्डाया मोनथाम गुबै एजेन्डामोन बारग' चिफ बिथां महिलारिया मोनथाम एजेन्डा होदोंमोन बे जाबाय गिबि एजेन्डायानो जाबाय जिहेतु NDFB नि दैदेनगिरि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सारजों लोगोसे NDFB नि आर ग्रुप सावरायग्रा ग्रुप बिरेन बर' ग्रुप एबा गबिन्द बसुमतारी ग्रुप गासैनिबो
जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननो थाखाय बिथांमोना जितु सोरखारखौ प्रेसार होबाय थादों आरो बेबायदिनो बिथांमोनजों लोगोसे गासैबो बर'नि हारि माहारियारि संगठनफोरा प्रेसार होनांगौ होननानै बिथाङा बे एजेन्डायाव लाखिदोंमोन आरो बिनि सायाव संगठनफोरखौ अपिनियन होनो बिथाङा खावलायदोंमोन आरो नैथि एजेन्डायाव दंमोन बिटिसिनि बाहेराव जितु बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल जानायनि लामायाव होननानै बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मोनथिदों होननानै बे खोथाखौ फोरमायदोंमोन आरो बिनि सायाव दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेखौ मोजां मोनदों एबा मोनाखै बिनि सायाव अपिनियन लाखिनो होदोंमोन आरो थामथियाव बिथाङा जितु कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि जितु एसटि स्टेटासा जानायनि लामायाव बे खोथाखौ हिमन्त बिश्व शर्माया बिथांनो फोरमायदोंमोन बिनिखाय बिथाङा बेनि सायावबो बेखौ अपिनियन लाखिनांगौ जे बर'फ्रा कार्बि आंलंआव थानाय बर'फ्रा एसटि स्टेटास मोननायनि सायाव जों बिटिसिआव थानाय बर'फ्रा मोजां मोनदों होनाखै बिनि सायाव अपिनियनखौ लाखिनांगौ होननानै बिथाङा बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै सावरायदोंमोन नाथाय बेयावनो जिहेतु बिटिसि इलेक्शना खाथि जानायखाय गोबां दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बे इलेक्शननि सोमोन्दैबो गावबा गाव बिबुंथिखौ लाखिदों आरो बेयाव मोननै मोनथाम संगठन आं संगठनफोरनि नामखौ बुंलिया बिथांमोना बे बिटिसि रिभिउनि खोथाखौ रायखांदों बेयाव बर' वुमेन्स जास्टिस फरामा बिटिसि रिभिउनि खोथा जों बुङाखैमोन जोंहा गुबै जितु जोंनि बुंनाय बे जादों जे जितु जेलाव थानाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां एनडिएफनि सेंग्राफोर जेराव दङ बिथांमोनखौ साफ्रोमखौबो थाबैनो हमनो हानाय बायदि बिपि संगठनाबो जाहाथे बेफोरखौ दायथ' लायो बा फोसाबो बिनि सायाव जों बुंदोंमोन बेनिखाय जों बिटिसिनि रिभिउ जों बर' वुमेन्स जास्टिस फरामा जोङो माबा रायजो बिग्राबो नङामोन बा सुक्ति खालामग्राबो नङामोन बेनिखाय जोङो रिभिउ खालामनायनि खोथाबो जों बेयाव बुङाखै आरो खुनुदिन जों खालामबोदों खारन जोंहा बर'आ मोननैल' पलिटिकेल पार्टि दङ बेनिखाय इउपिपिएल नङाबा बिपिएफ मोनसेयाव नङाबा मोनसेयाव जोङो खामानि मावफानांगोन बा बिथांमोनखौनो जों सापर्ट खालामफानांगोन खारन बिटिसिखौ जोङो बिटिसिनि खुंथाय गोहोखौ जुदि बर'नि आखायाव लाखिनोब्ला हय इउपिपिएलखौ देरहाहोनांगोन नङाब्ला बिपिएफखौ देरहानांगोन दिनै जिहेतु नोंथांमोना एसे आगोलावनो फोरमायखाबाय इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ इलेक्शननि मुङै सावरायनो लिंनानै प्रप'जेल बिनानै जिहेतु जोंनो 7था सिट बिनायाव मोनसेबो सिट बर' वुमेन्स जास्टिस फराम बिपिसिपिआइ एबा बयनिख्रुइ देरसिन जाय सिगनेटरि एनडिएफनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सारनि मुङावबो मोनसे सिट बिथांमोना एडजास्ट खालामनानै होनो हायाखिसै आरो बिथांमोना जोंनो मा खारनाव टिकेटखौ होनो हायासै बा रन्जन दैमारि ग्रुपनो मोनसे टिकेट मानो बिथांमोना एडजास्ट खालामनो हायाखिसै बे खोथाखौ दिनैसिम बे 13 मार्चआव रायलायनायनि उननिफ्राय बिथांमोना जोंनो फर्मेलि फोरमायाखिसै बेनिखाय जिहेतु इउपिपिएलआ जोंखौ नाजावाखिसै बेनिखाय जों दिनै बिपिएफखौनो बर'नि खुंथाय गोहोखौ जाहाथे बिथांमोना आखायाव लाखिनो हायो होननानै जों बर' वुमेन्स जास्टिस फराम हिसाबैबो जों सापर्ट खालामदों आरो नैबे इलेक्शनाव जिहेतु जोंनि आफादगिरियानो दिनै बारग' आफादगिरिया जिहेतु बिपिएफआव जइन खालामबाय बेनिखाय डेफिनेटलि जों नैबे इलेक्शनाव मा खालामगोन बिपिएफखौनो सापर्ट खालामगोन नाथाय फैबाय थानाय समखौ जों दा बुंनो हाया खारन पलिटिक्सखौ रावबो मिथिया सोलायनाया सोलाय सोल' जिहेतु जायो आरो पलिटिक्सआ रावनिबो पार्मानेन्ट सुथुरबो नङा आरो लोगोबो नङा बेनिखाय जोङो सम बोथोरखौ नायनानै डिसिसन